खुलुमबाय जेएन बर' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि हारिमु हान्जाया फैगौ 26 जानुवारिनि रिपाब्लिक डे सेलेब्रेसनाव बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनो खाबु मोनबाय। रायखांनो गोनांदि गावनि आंगो गाननाय जोमनायजों बर' हारिमुखौ दिन्थिफुंहैनो खाबु मोननाया बर' हारिनि थाखाय थारैनो गोग्गाथाव बाथ्रा। मिथिनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि खैराबारि सेरजा हारिमु हान्जाया स्टेट नर्थ इस्ट आरो नेशनेल लेभेलाव देरहासारनानै फैगौ 26 जानुवारिनि रिपाब्लिक डे सेलेब्रेसनाव दिन्थिफुंनो थाखाय सायख'जायो। उदालगुरिनि खैराबारि सेरजा हारिमु हान्जाया फैगौ रिपाब्लिक डे सेलेब्रेसनाव फक आयदायाव बर'नि आंगो हारिमुखौ दिन्थिफुंगोन। बे गोजोनथाव खौरांखौ लानानै थांनाय सानखालि खैराबारि दख'रा एबसुआ मावखुलियाव साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोननि हान्जाखौ बरायदों। तेनजिं बड'सानि डकुमेन्टारि सावथुनखौ मुम्बाइआव दिन्थिफुंबाय। बोसोर गोदाननि गिबि सानजों मेहेरगोनां समखौ नोजोर बोनानै फालांगिरि तेनजिं बड'सानि जिउ खौरांनि सोमोन्दै दिहुनजानाय डकुमेन्टारि सावथुनखौ थांनाय सानखालि दिन्थिफुंबाय। बे डकुमेन्टारि सावथुनानो दिहुनजादों डाइरेक्टर डक्टर मुसुखा रामसियारिजों। बे डकुमेन्टारि सावथुनखौ 1 जानुवारि खालि मुम्बाइ बर' गौथुमनि हेफाजाबाव मुम्बाइनि तानिश हटेलाव दिन्थिफुंबाय। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गोदान बोसोरखौ बरायनानै बे सावथुनखौ दिन्थिफुंबाय। बे सावथुनखौ थांनाय सानखालि गोबां नायगिरिफोरनि बाहागो लानायजों दिन्थिफुंबाय। मख'नो गोनांदि दिहुनजानाय तेनजिं बड'सानि डकुमेन्टारि सावथुनखौ दासिम गुबुन गुबुन हादोरावबो दिन्थिफुंबाय। लोगोसेयैनो गोबां हादरफोरावबो जेरै कानाडा, अस्ट्रेलिया, आमेरिका, चाइना आरो जार्मानियाव बे सावथुना सहैबाय। आसाम पुलिस बिफानाव गासै 3000 लांदां जाना थानाय मासिफोरखौ थाबैनो सुफुंगोन होनना बुङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। फोरमायनाय बायदिब्ला थांनाय सानखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम पुलिस बिफानाव 3000 लांदां जाना थानाय मासिफोरखौ थाबैनो सुफुंगोन होनना बुङो। सरकारा लांदां जाना थानाय मासिफोरखौ सुफुंनो थाखाय साननैसोनि उनाव एडभार्टाइजमेन्ट फोसावगोन होनना बुङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोदान बोसोरनि गिबि सानखालि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। माहारियारि मानास हाग्रामायाव गोदान बोसोरनि गिबि सानाव गुबुन गुबुन दल संगठननि मोनसे गनायजाथाव आरो गोग्गाथाव हाबाफारि। माहारियारि मानास हाग्रामानि गिबि हाबग्रा लांगोनायाव आसु, आसा, आक्रासु, एबिएमसु आरो सालबारि महकुमा खौरांगिरि हान्जाया मानासाव फैनाय गोबां दावबायारिफोरखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावदों। असमियानि मानफालि आरो बिफां फुलिजों गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावदों दल संगठननि सोद्रोमाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।